जोंहा गन्थं अमाखौ ना खिगान लायनो ना गाइस जोंहा अमाखौ ना खिगान लायो आरो ना जोंहा नै न'आ बायला जिला नोंथांमोना आंनि न' बायलाखौ नायनानै मिनिनाङा गाइस मा खालामनो उपाय गैया जोंहा न'आनो बिदिनोखा So hello लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल DSB ब्लॉग नोंथांमोनखौ आंनि DSB ब्लॉग यूट्यूब चैनलाव फैनाय जाबायखौ माराम जानाय गयदो थ' गाइस नै मोनानि जोबोद थान्दा बार बारदों आरो ना गाइस थ' बेखौनो बारखौनो आयु जागासिनो आङो ओमफ्राय ओंखाम जाखांदो दासो थ' गाइस आङो गरेस्वरनिफ्राय फैदो न'आव जानि ओमफ्राय मोनफैबाय मोनफैनानै दा गय जागासिनो आंना फटा सटा गुगाजोब्बाय आंनि आइब्र'आ जि मोजां खाना गाइस नकलि नङा अरिजिनेलसो मोजां नंगौ नङा गाइस खोन्थाहरलाय ओमफ्राय गाइस बेयो जाबाय जोंहानि न' बायला जिला नोंथांमोननो देखायनो आं दिनै आंनि न'खौ नैबे ओरैनो जाबाय बे स्टर रुम होनजायो बेखौ बेयाव माबा माबि माल माबा माबि दोङो आरोना ओमफ्राय थमब्लंगा थमब्लंगि जिजोबनाय ओमफ्राय बेफोरबो बायजोब्बाय बेफोरबो खनसे बार फैनानै बायजोबदोंमोन थ' नै बेराफोराबो खान्दायला खान्दिलि बायजोबनाय आरोना गाइस जोंहानि न'आ ओमफ्राय आरो देखायबावनि आङो नैबे बारन्दाया आरोना गाइस अखा सेरो नै अखा सेरनानै जोंहा हाया बिदि जाजोबो आरोना ओमफ्राय नैबे ओरैनो सारिया फिसा न'मा न' ओमफ्रायनो बेखौबो थिं हेथेजोबनासो दोनदो आरोना गाइस ओमफ्राय न'मा न'खौ जोंहा नैयाव लुनो गोनांमोन आरोना थ' गाइस जाथ'वाखैनो एखेबारे खमायखोनो मोनाखै थ' गाइस फैसा थाखाबो गैयाना ओंखायनो नायनो हागोन गब्लंजोबनाय आरोना नै बायलाजोबनाय ओमफ्राय बे थास' माबा माबि अमा दोङो ना जोंहा अमा ओमफ्राय नैबे न'आ आरोना गाइस बे जोंहानि न' ओमफ्राय बेयाव आदा बाजै थायो ओमफ्राय बेयाव गेस्ट रुम ओमफ्राय नैबे खालि जाथ'ना दङ आरोना बेबो मोनसे बेयावबो रुम जागोन ओमफ्राय नैयाव जों थानाय रुम बे रुम थानाय रुम माने मोखौ गुलि आरोना गाइस नैबे मोखौ गुलि आंनो खामो मोखौ गुलिखौ गायजा नोंखौ लायाखै आं थ' गाइस जानाव आलासि फैना नोङो नै बेमारि दाउखुमै नामा बिथाङा र' खिथानि आं मा जादों इयोलै हे र' खिथानि नोंखौ कमाव थांनायखौ इयो दानि ट्रेनावलाय सागानाव फैबाय थादोंमोन इयो ओमफ्राय इयो कमायाव थांनानै गोलैदोंनो ट्रेननिफ्राय थ' गाइस बिसोरखौ देखायना लाब गैया मस्थ' थ' गाइस बेनो जोंहानि न'फोरा बायला जिला आरोना थ' आं लामानिफ्रायबो एसे देखायनानै नोंथांमोना आंनि न' बायलाखौ नायनानै मिनिनाङा गाइस मा खालामनो उपाय गैया जोंहानि न'आनो बिदिनोखा नाय ड्रनबो गैयाना गाइस ओमफ्राय साइकेल बाइक गंसेबो गैया स्कुटि गंसे गैया साइकेला गंब्रै दं आरोना गंब्रै माने गंबा दं नै बिसिजाय बाबाया सिगां माने आगोल सलायोमोन आरोना रिक्साखौ हामा जाजोब्बाय नै बे सिटबो गैला इयाव जना लाबाथाय खिथु थब्लं हाबगोन थ' सिटफोराबो हामा जाजोब्बाय आरोना जोंहा बाबाया इखौ आगोल सलायोमोन आरोना ओमफ्राय साइकेला गंब्रै नङा गंसे दंबायो गाइसनो नै गाय खासथाबलायना दोनदो आरोना बेखौ फाहामनाय जाबा फाहामसिगोन फाहामनाय जायाबा गैला र' आं देखायनानै जोंहा न'खौ बेनो आरोना जोंहानि न'आ र' बै गारि खारनाया जोंनि मेन रड आरोना गाइस बेयो गरेस्वर थांनाय ओइथि मुक्तापुर थांनाय मेन रड ओमफ्राय नैथिजाय गामि ओमफ्राय नैबे जोंहानि न' ओमफ्राय ओइबे जों हायंलानि न'
जोंहा बाबानि बिदानि न' थ' गाइस न'खौ जोंहा रास्तानिफ्रायसो मोजां नुयो आरोना थ' ओमफ्राय सिङाव थांनानै नायबा माबायदि नायबानो जाबाय नोंथांमोना सिङाव थांबाथाय नैबे जाबाय जोंहानि सिसि केमेरा ओमफ्राय नै बायलाला खारोना गाइस मार दै सेरखायो जोंहा अखाया नै इथिबो नुहुरलायनाय बारियाव फैलायबाय आं थ' नैयाव सेमफ्रें बिफां फांसे दङ सेमफ्रें बिफां ओमफ्राय जोंहा बाबाय माबा माबि गय खनगासिनो आरोना गय बागान नङा जोंहा ओरैनो फांनै फांथामसो दङ आरोना नै नायनो हागोन गयखौ बांद्राय गय गैया ओमफ्राय बेयाव फाथै गायदो दासो र' अमाखौ देखायनि आं माने जोंहा आगोलनिफ्रायनो न'आ बिदिनो खारोना गाइस नै ओमफ्राय आंखौ इयाव थाम्फै हरबाय मा बुंनो आरोना फैसा थाखा गैया नालाय न'फोरखौ फाहामनो होनबा फाहामनाया अखा हाबाथाय मार खस्थ' जायो आरोना थानो दै सेरजोबो जोंहा नै अमा बियो नामसोदो देरबाय आरोना गाइस मार फिसाबो नुयो इउ इउ जोंहा गन्थं अमाखौ नाखि गानलायो नै ना गाइस जोंहा अमाखौ नाखि गानहोलायो आरोना गाइस जोंहा माने अमाखौ नाखि गानहोलायदो आरोना बेयाव खना गानहोदो ओमफ्राय बे मानो थाखाय गानहोदो होनोब्ला जेनेबा हाखौ उरबाय थायोना बिसोरो बिखौ सोना होबाथाय माने बिसोरो ओरै उरनो हाया ओंखायनो नाखि गानहोना दोनदो आरोना जोंहा अमाखौ बेनोसै आरोना जोंहानि न'आ फाइनेलि दिनै देखायबाय आङो लासिं सिंबाबो बाय लाजिलाबाबो न' बाबा बुन्दो जोंहा बाबाया लाजियो आरोना आंखौ रायगोनसो दा होमबा जोंहानि न'आ बायला जिला मिरिन्दा सिन्दुर बिन्दुर डिस्को दिवाने आहा ओमफ्राय मामोन रोमैनो गाना